जोंबो बे स्ट्रागलाव दंफायोमोन नालाय बैखौ लानानै जों बिराद गौरब बिराद गोजोननाय दं आरो गफुर बाखि हिसाबै दा बिनि थाखायबो आङो दानि माने सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट आरो सिएम सारनिसिम आरो जोंनि बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सारनिफ्राय लानानै जेसेबां दङ जेसेबां वार्कार्सफोर दङ जोंनि डिस्ट्रिक्टनि वार्कार्स सेन्ट्रेलनि वार्कार्स गासिखौबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो बिथांमोननो माने बै खामानिखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो फैबाय थानाय समफ्राव जाफोर आद्राफोर दङ बेखौ 100% जाफुंहोगोन होननानै आसा खालामनानै आङो माने गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो जायखौ जों बिबाय थादोंमोन बेयो फैबाय जोंनाव नाथाय बेखौ मेनटेन खालामनानै लाखिनाया जोंनि दायथ' आरो जि एसे गोबाव बोसोर वेट खालामबाय आरो वेट खालामबावनो हानांगोन आं बेजों लोगोसेनो एज ए आर्टिस्ट हिसाबै मोनसे खोथाखौ आङो बुंफाबावनोसै आरो जोंहाथ' दा बिटिआर रेकर्डनि सिङाव मसाव थानाय बायदि जेनेबा जोंनि भिलेज एक्सटेनसन नङा होमबा बे एक्सटेनसना अलरेडि गफुरसिम माने फैबाय 100% नङाब्लाबो माने 70 बा 80% खौनो हमबाय आं बिथांमोना हाबजोबखाबाय अलरेडि दा जोंबो बे स्ट्रागलाव दंफायोमोन नालाय बैखौ लानानै जों बिराद गौरब बिराद गोजोननाय दं आरो गफुर बाखि हिसाबै दा बिनि थाखायबो आङो दानि माने सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट आरो सिएम सारनिसिम आरो जोंनि बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सारनिफ्राय लानानै जेसेबां दङ जेसेबां वार्कार्सफोर दङ जोंनि डिस्ट्रिक्टनि वार्कार्स सेन्ट्रेलनि वार्कार्स गासिखौबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो बिथांमोननो माने बै खामानिखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो फैबाय थानाय समफ्राव जाफोर आद्राफोर दङ बेखौ 100% जाफुंहोगोन होननानै आसा खालामनानै आङो माने गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो दा बे खोथाखौ लानानैनो नोंथाङा जेखिनि नोंथांमोननि ओनसोला बिटिआरनि जिखिनि दफा सुक्ति बायदियै हाबनो हाबाय दा बे समाव नोंथाङाबो सासे गहपुरनिनो बाखिन्दा हिसाबै गहपुरनि रायजो राजाखौ मा खावलायनो लुबैयो दा जों बेखौनो सानगोन आरो जेनेबा जोङो गोबां बोसोरनि सिगाङाव जोङो माने बड'लेण्डआव थानो लुबैनाय हाबिलासा जोंनाव थैयाव एकदम बोहैनानै माने जोङो माने ओरैबायदि आरो जेनेबा दा जोंनो माने जिखि मेनेजमेन्ट खालामा बै मेनेजमेन्टखौबो जोंनो नाङा होननानै जों गफुरबासिफ्रा हयथ' ओरै बिटिडाब्लिउसिबो गैया बा बिटिआरआवबो गैयामोन नालाय जों बिदिनो थाबाय थादोंमोन आरो जे रायजोफोरनो बै बिटिआरखौसो नांथारगौ होननानै दा बेनिखायनो जेनेबा आं बेखौनो खावलायगोन जे जायखौ जों बिबाय थादोंमोन बेयो फैबाय जोंनाव नाथाय बेखौ मेनटेन खालामनानै लाखिनाया जोंनि दायथ' दा बेनिखायनो जों बयबो बुजिनांगोन बे समाव बयबो बुजिनांगोन आरो जि एसे गोबाव बोसोर वेट खालामबाय आरो वेट खालामबावनो हानांगोन माखासे सा सुबिदाफ्रा लासै लासैसो जाबोगोन नालाय बे हाखा दावरा नङा बेनिखायनो जों जेरैबायदि माने खस्थ'नि फिथाइया गोदै होनना बुङो दा गोदै नालाय जों आरो दैसिन बावहोनोसै आं बेनिखायनो बयखौबो धैर्य हमलायनानै आबुं जानाय खामानियाव बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आङो गफुरबासिखौ आं खावलायबाय आरो